इउपिपिएलनि थासारिया जोबोद मोजां। इउपिपिएलआ सिस्टेमाव दंखायोमोन। 5 बोसोर सरकार सालायबोखानाय मोनसे जिहेतु दोलो रायजो राजाफोरनि थाखाय, समाजनि थाखाय, गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि थाखाय इउपिपिएल दोलोआ मोजां सिस्टेमनि गेजेरजों, मोजां भिजन मिशननि गेजेरजों गासैखौबो खौसे खालामनानै दिनै सालायबोदों। सिगां रायजो राजाफ्रा, जाति जनगोष्ठीफ्रा बुजियाखैमोन। दिनैनि तारिखाव मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफ्रा दिनै बुजिजोब्बाय, स्रां जाबाय। दिनै इउपिपिएल सरकार, मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा मा, बेखौ दिनै रायजो राजाफ्रा दिनै मोखाङाव नुनो मोनबाय, मोनदांबाय, हमदांनो हाबाय। बेनिखायनो एबारनि जि इलेक्शन, बे इलेक्शना इउपिपिएल जोबोद मोजां। आं जेरावबो खबर लादों, जेराव सुबिदा जादों आं बेवहाय थांनानै बिसायख'थिनि फोसावदिं मिटिङाव थांदों आरो नोजोर होदों। दिनैनि तारिखाव इउपिपिएलआ पावाराव फैगोन आरो मेक्सिमाम नाम्बार लानानै सरकार दानो हानाय मेजिक नाम्बारसा दाथ' आथिखालाव जाखाबायानो। आरोबाव खैदिनमाननि उनाव मोजांसिन जाबावगोन होननानै आंहा आसा दं। नोंथाङा दिनैहाय नैबे निसिमा समस्थियाव दंफैयो। दा नोंथाङा हयथ' निसिमा बे समस्थिखौबो बेरायबाय जानो हागौ। दा सिनारिया माबायदि? आङो मोननैसो जायगायाव गिदिंबाय। निसिमा ओनसोलाव मानाव गेदेर इएम रन्जित बसुमतारी देरहागोना खाथां, बेवहाय खुनु दावराव दावसि दिनैसिम जों नुनो मोनाखै। जेराव थाङो बेवहायनो इउपिपिएल, बिपिएफनि खुनु मोनसे गोहोम आं बे समस्थियाव दिनै नुनो मोनाखै। बोथोरा दिनै बहुद सोलायदों आरो सोलायबावगोन। रन्जित बसुमतारी बिथाङा देरहागोन, बियो आंनिफ्राय 100%। रायजो राजाफ्रा मोनसे सन्देह खालामदों दि नोंथाङा इउपिपिएलआव जयेन जानायनि सिगां बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दंमोन। नाथाय नोंथांमोननि जे एक्स एनडिबि आफाद, बिथांमोना एपिबि मोनसे हान्जा जोनोम होबाय। दा बेवहाय नोंथाङा थायालासे बिपिएफखौ गारनानै मानो इउपिपिएलआव जगदान जाखो होननानै? बेयो गोरलै बाथ्रा। दिनै भारतनि गणतन्त्रनि सिङाव जायखिजाया रोखोमनि गोनांथि जायोब्ला सोरबा सासेया गावनि माबा जुदि साननाय आरो थांखि आरो माबा मोनसे थांखि दं, बिथाङा पार्टी दानो हायो, पार्टी दानानै इलेक्शन गेलेनो हायो। बे जोंनि गासैनिबो अधिकार। खिन्थु आं दिनै फैनायनि खारना जाबाय मा, एकर्डआ जाबाय 2020 सनाव 4.5 बोसोरा थांबाय, नङा होमबा? 4.5 बोसोर थांनायनि उनाव जि मावनांगौमोन, बे मावनांगौ खामानिफ्रा दिनै आद्रा जानानै दङ। स्पेसियेलि एनडिपिफोरनि इसु आरो लिरनानै लाबोनाय माखासे इसुफ्रा दिनै पेन्डिं जानानै दङ। बे पेन्डिं जानायाबो खामानिखौ मावनो हायैनि थाखाय नङा, बोस्रांनो थाखाय समनि आंखाल जानानै फैदों। बेनिखायनो सानदों जे एबार बेबादि मोनसे गोहोजोंनो थानानै बिपिएफखौ दिनै नागारनानै आं दिनै फैनो गोनां जादों। खारन आं नुखादों फिउचारा, इयुना दिनै इउपिपिएल सरकारानो दं। आरो आं जुदि बिपिएफआव थायोब्ला आरोबाव 5 बोसोर डिप्राइभ जाबावगौमोन आरो मावनांगौ एनडिपिनि जिथुनाखि इसु माबाफोर इमप्लिमेन्टेसन, बियो आरोबाव उन जालांबावगोन होननानै आं सानो। बेनिखायनो गोहोजों थानानै इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानिखौ आखायाव लानो सानो। दासान्दि बिपिएफआ माबायदि थासारियाव दं होननानै? बिपिएफआ दिनै बिथांमोना घाबरायनो हमबाय। बिथांमोना मिथिखाबाय जे बे इलेक्शनाव जेरैखिजाया जेनसिगोन, बेखौ दिनै बिथांमोना मिथिनो मोन्दों। बिनिखायनो आङो आन्दाज खालामदों दिनै बिटिसि बायदि इलेक्शनावनो बेबादि मोनसे माखासे गाज्रि बारहावाखौ दिनै आंनि आन्दाजाव, आं रिपर्ट लानायाव दिनै बिपिएफआनो खालामजेनदों। उदालगुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै बावखुंग्रिसिम दिनै बेबादि मोनसे जेंना बा दावराव दावसि बुलायनाय
जि थासारि सृष्टि खालामदों बियो BPF-निफ्रायनो सोमजिदों। UPPLआ बेबायदि संगठन जानो हाया। गणतान्त्रिक पद्धतिजों डेम'क्रेसिखौ अहिंसानि लामाजों फैनाय मोनसे दोलोआ बेबायदि गाज्रि रोखोमनि थासारि सोमजिहोनायाव कुनु दिना UPPL जानो हाया। दिनै हाग्रामाया गावस्रा BPF-आ जेनसिगोनखाय बेबायदि मोनसे थासारिनि गेजेरजों बिथांमोना माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा, खर' फैनो हायो नामा, बेबायदि मोनसे थांखिजों बिथांमोना स्टार्ट खालामदों। आरो आं सानो बेबादिखौ दिनै खालामैया मोजां। जोंनि बे BTC-आ मोनसे नेहाद आसामनि सिङाव मोनसे रिजनेल मोनसे जायगा बियो। बेवहाय जोंहा गुसारिनांगौ गणतान्त्रिक अधिकारखौ बाहायनानै जोंनि नोगोरारिफ्रा गावनि अधिकार भट होनो मोननाय मोन्थायखौ जाफुंहोनो हानांगौ। बेबादि मोनसे थासारिखौ सृष्टि खालामनांगौ। दावराव-दावसिजों जेबो हासिल जाया, बियो फेलें जागोन। नाथाय BJP-आबो गोख्रोङै बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों। BJP-आ देग्लायल' खालामदों नङा, 2025 सनाव बिथांमोनाबो मोनसे थांखि दं जे जि ओनसोलखौ BTC-खौ गुबुन गुबुन सिक्स सिडिउल बा गुबुन काउन्सिलफ्राव बिथांमोना गासैबो आक्रमण खालामजोब्बाय। थांनाय समनिफ्राय बिथांमोना दिनै इलेक्सनाव बाहागो लाबोदों। थांनाय बारावबो बिथांमोना 9 जनसो माने बिजाथि मोनदों। देग्लाय सरकार दानोनो बिथांमोना जानजि खाफ्रादों। बेयो खिन्थु दिनै जोंनि थाखाय माहारिनि थाखाय बिटिआर ओनसोलनि राजखान्थिनि थाखाय बियो गिलु बालु। बेखौ जानो होनो हाया, बेखौ जानो होनो हाया। थांखिया बे जोंखौ दिनै नोरजिया खालामनो नागिरदों। जों दिनै फिसा जाथि, जोंनि साननाय हनाय बे ओनसोला ओरैबायदि गोग्लैसोनाय, जों बेवहाय दिनै ट्राइबेल माहारिफोरजों लोगोसे गोग्लैसोनाय जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै थुबुर जानानै दं। जों सान्थि थानो गोसो जादों। खिन्थु दिनै गिदिर पार्टि BJP हान्जाया आरो दिनै कंग्रेस हान्जाया बेवहाय फैनायनि ओंथिया बेनो। बे 6 सिडिउल एरियामोन। बे 6 सिडिउल एरियायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेवहाय रिजार्भशिप दं। जोंहा BTC-आव मोनसे क्ल'ज दङ। फोरनिफ्राय 30% रिजार्भआ रोखा जों मोनथारनांगोन। खिन्थु दिनैनि थारिखआव बेबादि रिजार्भ सिटआवबो दिनै BJP-नि आरो कंग्रेसनि सोरबा दिनै नन ST मानसिया दिनै नमिनेसन होदों। नमिनेसन होनानै बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामनानै दिनै बेबादि राजनितियाव दिनै बिथांमोना बाहागो लादों। बेयो जोंनि थाखाय, हारिनि थाखाय गिथाव बाथाव। बेबादि जानाङा आरो इयुनाव जानो हायै बायदि जोंनि सरकारफ्रा बेखौ थांनांगौ आरो जोंनि मानसिफ्रा सांग्रां जानानै थानांगौ। जाहाथे बिथांमोना बेबादि खालामनानै जोंनि BTR-खौ बा जोंनि बे काउन्सिलखौ बिथांमोना लाङा, बेखौ नोजोर होनांगौ। BTR एकर्ड खालामखांनायनि XNDB-फोरनि जेबो माने समाधान जायाखिसै, जायनि थाखाय APP दानो गोनां जादों होननानै बुंनाय थारैनो नंगौ नामा? बियो NDB-नि जिथु क्ल'ज, आं दहाय बुंखादों, क्ल'जआ इमप्लिमेन्टेसन जाबावनांगौनि गोनांथि दं। समनि थाखाय बियो जाफुंजोबाखै। खिन्थु बे क्ल'जफोरखौ जाफुंहोनांगोन। माखासे इस्युसफोर दङ। जेनेबा जोंहा मोनसे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन, हाथियारखौ लानानै सोमावसारनाय। बेवहाय मुंख्लंफोर जाबाय। गासै 3 रोजासो मुंख्लंफोर जानानै दङ। बिथांमोननि गासैबो भेरिफाइड जाना दं माखासेया। आरोबाव थिग बेबायदिनो NDB हिसाबै जायफोर लामसाम मोननांगौमोन, गावखौ NDB होननानै सिनाखि होनो हानाय दासिमहालागै NDB-फ्राबो जायाखै। बेखौ मावफुंनांगौ आरो बे जानांगौ। आंनिफ्राय आं बेखौ रोखा बुंदों। जोंहा दिनै बेबादिनो जोंनि गेजेराव सेरखाय बेरखाय जानानै थानायाव जि मोनसे परिस्थिति जादों, मोनब्रै जों फेक्सनखौ दिनै जोङो बेदिनो खौसे खालामनो हायैयाव बेबादि गुलाय गुजाय जादों होनना सानो। सम फैयोब्ला गोदान सरकारा बिनि इनिसियेटिभखौ लानांगौ आरो बेबादि लाहोनो थाखायनो आं दिनै UPPL-आव जगदान जादों आरो बिनि थाखाय मावनो
आङो साखाफारा जादों।